Hello friend, good morning everyone. Welcome to my Alice vlog. आरो दिनैनि vlogआ जाहैबाय मैयाथ' पार्टि दंमोन बार्थडे खिन्थु अखाया ओरैबायदि डिस्टार्ब दिनैबो नै माने सान्दुङानो दुङाखै ओमफ्राय दान्दियाहाय मा गिफ्ट मोनदों बेखौहाय नायनो नागिरदों आरो ओमफ्राय थुरो बिदिबा जोंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। आयु अखाया दाबो खोरोमगासिनो। ओमफ्राय बियो मा बे दै मोजां बायदि साननानै लादों। मोजां जोंना बेखौ फिसाथार जाबायना जा बेखौ खुसिबावब्रा मावजिखौ मेव होनबावो खोथिया बिशालनिखा माबासो नै दानबुनि हाबि फिसा साबोनो मिनि बावबाय सिख्ला मानिया लाय फिसाजोनि बार्थडेनि माबा मेथाइ जानो नागिरदोंमोन मोनजायासै। आइदै ओइ नैबे माबायाबो फुथुलायाबो बेखौ नाङा जायो। अबे साले कभी मेरा माफ करना गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। पट देखायदो आहा आइ गेलेगोन बे उन्दै उनावहाय दिलेग्रा दंबावो नालाय आयौ मा मोदायफोर बायदिबाव साजायना दोन बेफोरखौ मानो नांगौब्रा फैसाफोर होलांबानो जायो। माबायासो गारलांबाय मा नाममोन दिमाना गालांबाय अबेले बेखौनो जाबाय दे बायनो देखायहर ओरै बायनो खनाय जा खुसिबाव नाङाबा आंनो हरलै आहा आगै औ होनना गेले 50 थाखा होना लानोसै औ फैसा हाबानो जायोबालाय होमबा 50 थाखा होनसै लांसै ओइलाय गोजौआव मोननैबाव अबेबो थाथोंसै बिदिनो बखला गैलानो नायनाया जि उन्दुबाय हनै सोरबाया मा खामानियाव सोलियो फैसा होलांबानो जायोना मालाय बेखौ लिलिनो होफिनदो औ आइदै रायब्रा ओरै नायनानै थैखागोन बेसोरा दुखु मोनदोंलाय आदाया मानो फैसा होलाङाखै आइदै 1 लाखनि खरसा खैहाजों आइ बुलायलांबायदां ए आंलाय था सोरनाय बायदि मोनदों साहाबो लोंखांजोब्बाय सासेया ओंखामनि दावराव फैसा बिदों हनै नै आबै
godonaयानो सिदा जायाब्रा दे खुलुम आंखौ खुलुम माथो सिदा जाया नायाबो खुलुमबायसो आंखौ नै मामाल दे बुंब्रा दै बुंनाय बायदि दायरा मालिक नामा Tapi dia kok kondom apa namanya? मा सुदोना mana होनो बेखौ Komplit nama Mbak. कमप्लेट Komplit nama Mbak. नाया मामलेट थायो आरो नाया आमलेट नो आमलेट बिदिनो थाखायोलै ओमफ्राय अखाया नैलाय अखाल' फैसै नायलाय बिलुना मोननै बोरै फैनानै थाबैखो बेरफुबावाखै अखा फैबाबो सिबाबो ने जाबायलै ना सुदों आगैया नै आखायाव सोनानै लाजाब्रै गुदुं आसि मोनबायाव नङाबा माथो ओंखाम संनो मुलि लाबोनाबो मुलिखौ जाबावाखै आङो माबाखौहाय गुजुनायनिखौ माया सेवखो लाब्राया नै दाउ फैसोदों बिरसोदों गब्र'बाय नामाथाय गब्र'बाय फैलाय नायनो आयौ खारबोलायदोंलै ने गब्र'नायखौ नायनो खारबोदों गब्र'बाय करिसरे बेयाव होथेनाय बाथामा गैलाना हाखरात गब्र'बाय करिसे न तानबि नङा बाहाय नांखा माबाखादों आयौ वेदारा मोजां खिन्थु नै लाइटआ दैनि बे लाइटआना जोंखौ हरावहाय लाइन गैयाबाला जि गियोलै माने शक जायो आरो फैबायदां होननानै सना दे आंखौ होनदो जाहा तानबि जाहा गिफ्टफोरखौ नायखांबायना नाय मामिया नायलाय मामिखौ नायलाय नाय मामि नायनि मामिखौ नाय माथो एसे बोरै मिनिलायदों बोरै जालायदों मिनिनाया आवाज गैयै मिनिनाय इयुननि खेबलायनाय जेजे नों होन जोंहा नोंनि बार्थडेयावहाय मा गिफ्ट मोना बेखौ नायखांबायना तानबिना नायखांबायना होनलाय जिजि मायाथ' जा लामायाव थांगोन ना नायनो थांगोन लामायाव नायगोन रुबाय थादों आंखौ ना मा अबाय दङ अबाय बोलो नैबे नों मानो खुलिदों र' खननि न ओरै फै ओरैसो नै Download Nanga नोङो मादो ओरै थाङा गायगोन दुस्थु देखायदों
Nanga, labu nang. Ini. Nanga gartar nang gua deh, bayang pun nang gua deh. Boleh garut kan nengah? Neng boleh garut bala, pun nang gua deh. Demba kon. Kejigap. Kinh tôi là đơn vị kinh thôi nó lại có biết sự nữa lẹ ăn lẹ lắm lẹ chị từng lấy trong cửa Maznis bile Maznis ibu nang gua ada nang mana mà bé cô sẽ cứ đọc ra vậy mà bé lại ai đi Owen anh ngồi mà nó cứ nông này không mấy phơi dướng lá cần đường ấy kiệt đường này gì cứ đi bà gom đường lên à aduh kan mau bayi nana naan le oke ini kan รื่องlah yang dabbu bangun bayi jibu sudah menam pedaji awaran yang lau kasih siga sini tuh mau. Tadi senang kamu dan saya video ko isiang na dun. Bye bye. So bye bye.